हेल' लोगोफोर नै दायो आं दंफैयो लाइमुथि सेन्ट क्लारिट पारिसनि सिङाव थानाय खालबारि मण्डलियावहाय सोरां बाजार एरियानि सिङाव थानाय खालबारि मण्डलि बेयावहाय आं दायो दंफैयो। दिनै बे मण्डलियावहाय मोनसे गोदान गिर्जा गायसननाय जादों। दा बे गोदान गिर्जाखौहाय दिनैनि दिनाव अपेनिं खालामगोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे अपेनिं खालामनायखौ एसे देखायनो थाखाय बे ब्लग भिडिअखौ लाबोनाय जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनो नायलांबानो जाबाय आरो अब्ला नायलांदो। बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय आङो लामानिफ्रायनो। गिर्जाया बेयावनो। दायो आलासिफोर फैगासिनो मोसानो थाखाय रेडि जानानै दं हनै। गेटसिम आं थांनि। बिराद मोजां नुयो आरो समायना नुखायो नै मोसानो थाखाय रेडि जागासिनो। नै आलु फंबायखौबो लोगोसो मोनलायलांबाय ना? नोंबो फैदों? फैदों। अ ओमफ्राय आदायाबो फेसबुक ना इउटुब? इउटुबसो आंनिया। दे मा ब्लग? लुकास बिटिवाइ। लुकास बिटिवाइ। दिनै गिर्जा फुथारनायाव आंबो दंफैयो आरोना। नोंबो दंफैयो। मोजां गोसोजों बाहागो लाफैदों ना गाज्रि गोसोजों बाहागो लाफैदों नोंथाङा? मोजां गोसोजों दा। दायो मा खालामनो रेडि जागासिनो सिख्लाफ्रा? आलासि फैगासिनो ने? दायो आं गेटनिफ्राय स्टार्ट खालामनानै लाबाय नै। दा बिथांमोना रेडि जागासिनो। नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेवहाय। मोसानो थाखाय रेडि जागासिनो। मोजां मोसादै सिख्लाफोर। रेडि दंजोबो नै दाबो। आलासिफोर फैगासिनो बेनि थाखाय रेडि जाखाबाय। आदा सानैजों थानोसै नामा भिडिअआवहाय? थाजायो औ। आलुआ आंखौसो लोगो लाबाय नै सानैजों थानोसै होननानै। ओरैजाय संग्रा खावग्रा बानायदों। डाइनिं बिथिं गिर्जाया बैनो। नै हेड पसारकआ बेनो जोंनिया। मा बुङो फंनैसो? दिनैहाय बेवहाय गिर्जा मुखुलि दङ। औ। बेवहाय बाहागो लाफैदों। मण्डलिया मा मण्डलि? मण्डलिया मा होनो खालबारि मण्डलि। खालबारि मण्डलिया औ। दायो बिजि बिथाङा। अब्ला दे गिर्जासिम लानानै थांनोसै आं। नायलांबानो जाबाय नै रेडि खालामनानै दं आरो। आलासिफोर फैगासिनो दाबो जथुमनाय जाथ'वाखै। सियारा नै बेयाव जिरायजोबगोन। गिर्जा न' सिङाव जुदि थोआब्ला बेयाव फुल फेसिलिटि होखानाय दङ। बाव जिरायजोबनो हागोन आरो। पारिस काउन्सिलनि जइन्ट सेक्रेटारि बिथाङा मा बुङो फंनैसो खालबारि मण्डलिनिफ्राय जाय दिनै मा जादों खालबारि मण्डलियाव? खालबारि मण्डलिया बिराद मोनसे गोख्रों मण्डलि। बिथांमोनहा दिनै बिराद गिदिर गिर्जा मोनफुंबाय आरो फोथारनो थांगासिनो दं। बेनि थाखायनो बयबो मानसिफ्रा माने बिराद खामानि मावगासिनो आरो बेनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो आरो। एसेनोसै जोबोद मोजां मोनदों। थेंक इउ। नै बिथाङानो जोंनि पारिस काउन्सिलनि सेक्रेटारिया। दा बिथाङा मा बुङो फंनैसो दा दिनैनि प्रग्रामखौ लानानै? जोङो दिनै बिराद गोजोननाय मोनदों। खालबारि मण्डलियावहाय दिनै बे गोदान लुफुंजानाय जोंनि आरसिसि मण्डलिनि गोदान गिर्जा न'। दा बेखौ दिनै जोंनि लाइमुथि पारिसनि मान होनो गोनां फादार बिपिन लाख्राया फैगोन। दा बेखौहाय फिथा हास'नानै बे गिर्जाखौ आरजिगोन। गोजोन्थों। थेंक इउ। दा आदाया मा बुङो फंनैसो? नैबे दिना बिराद गोग्गाथावनि दिन। औ। मानो होनबा जोङो लाइमुथि पारिसनि सिङावहाय गोदानै मोनसे मोजां मण्डलि लुफुंनो हादों। औ। बेनिखायनो कनसुला फोरबो जिसुनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिथांमोना बिराद बिजि दायो। बिथाङानो पारिस काउन्सिलनि वार्किं प्रेसिडेन्ट। बियो क'यार टिम क'यार ग्रुप नै रेडि जागासिनो बिथांमोना। डेन्जार हेभिखा बिराद स्ट्रं आरो। सिङाव बेबायदिनै सिङाव हाबबोबाय आङो। रेडि खालामगासिनो मानसिमोना। मा मावदों सिस्टार? आयौ सिस्टार नुसुलिया थाखोलाय देखायथारखागोन आं। मा मावगासिनो? रेडि खालामगासिनो नै बिसोरो। खामानिया बिसिनि दायथ' होजादों।
बिराद समायना नुयो आरो बिउटिफुल गोदान चार्च नालाय बानायगासिनो बेनो आरो फाइनालि आलासि बिथांमोना सफैनो हाबाय फादार बिपिन लाख्रा आरो बेजों लोगोसे प्रमेला रानी बिथांमोना बे जायगायाव दायो सफैबाय बे समाव बिथांमोनखौ वेलकाम खालामसिगोन बे समाव बर'नि दोंसे मेथाइ देंखो दामनानै बे समाव बिथां आलासिमोनखौहाय मोसानायनि गेजेरजों बिथांमोनखौ बरायसिगोन नायदो नै बेसेबां मोजां मोसानायनि गेजेरजों बरायदों आलासिखौ बिराद समायना मोसादों लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौनो बिथांमोना गोसो खुसिजों बरायगासिनो आलासिफोरखौ मोसानायनि गेजेरजों गिर्जा दरखं मोखांसिम सफैथारबाय नै समायना नुथारो बे समाव आलासिया बे फिथाखौहाय हास'गोन आरो बे गिर्जा न'खौहाय ब्लेसिं होगोन लाइमुथि पारिसनि पारिस प्रिस्ट फादार बिपिन लाख्रा बिथाङा दायो फिथाखौ हास'गोन bagian gereja adalah kita dan doa kita. Before I begin this ceremony, I would like to extend my heartfelt gratitude to Madam Promila Rani, our Honorable ex-Forest Minister, respected Lohit Narjari, Aru Amariate Aha Zimana Lasipor, মই লোহিত স্যার
লোহিত নাৰ্জাৰী ছাৰক মই অন্তৰৰ পৰা মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি আছোঁ। আমাৰ কি নতুন গীৰ্জাঘৰ হৈছে, হি ইজ দ্য মেন বিহাইণ্ড দ্য চাৰ্চ হু ৱৰ্ক হাৰ্ড ডে এণ্ড নাইট এণ্ড হু আউট অফ জেনাৰচিটি who contributed this church. Thank you, sir, for your love and support, and we remember you. We'll pray for you also. And I know it is not only you, Madam Promila Rani also. You have contributed a lot. Anyway, your support also is there. We thank you very much for this beautiful church for our people. And it is a historical moment. We'll remember you for your kind gestures. बे समाव दायो गिर्जा न'खौहाय आसि सोबायना संनाय खावनाय रेडि खालामगासिनो बे जाबाय डाइनिं जाग्रा डाइनिं आरो बियो संनाय खावनाय ओरै बानायगासिनो नै एसे देखायैनि र' बाव मा संदोंथाय मा बेलाय अमा बेदर बरिया गोथाव नुयो माथो आसाम टेक्टार बेखौ बुङो आसाम टेक्टार बेसराबो बिराद समायना नुहोबायलै बिसिनि गिर्जाखौ खिन्थु बिराद मोजां नुबाय ओरैबो संदों नै संगासिनो रेडि माथो अमा बेदरानो बैयावबो दं बावबो दङ नङा दै संगासिनो हांदोंबो दालि ओरै संगासिनो नै संग्रा ग्रुपफ्रा बिसोरनो बिराद हेभि सङो जाहैदों बिसोरो बिराद मोजां सङोनो उखुन्दै बारियावब्लाबो फैनानै भिडिअ खालामफैथारबाय आं माब्रै गोथाव संखागोन दा बरिया गोथावलै बासिनो हाखाया ने जाय जायो बे जोबाबो सिखारनो रोंलायनाय नङाना बिथांमोनानो संगासिनो दा बिथांमोन संनायखौनो जोंबो जागोन आरो आलासिफ्राबो मोनजानाय जागोन आरो डाइनिंआव एसे देखायहैनि मोसानायनि थाखाय रेडि जादों बिसोरबो दायो गिर्जा जागासिनो जोबसिगोन बारा गोबाव गैला बेनिफ्राय गिर्जा गखांब्ला जानाय लोंनाय जासिगोन आरो ओंखाम जाबाय अयथासार हाद्रि फुलाबायखायो बिराद गोरान ना जायगाया बिराद हाद्रि फुबाय उफाय गैया बिदिब्लाबो ओंखाम जानांसिगोन जाबायानो नै बयबो गिर्जा जोब्बाय नालाय ओंखामखौ जाथ'बाय आरो
प्रग्रामा बेखिनियानो दायो जोब्बाय अब्ला लोगोफोर आंनि ब्लगखौबो आं बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय